이거 사워 아니 신문가 마도 비대 보마 이거 아니 12 বছর চলি দङ आंनो बोसा बोरै मासा दङ 11 বছর काखा इके बोरै बाय हामजाग्लाय लाय सुलाय दङ मानि आं हुरुब नुगिया फानो साय मानजा अरद ब थांगो इको बोरै बाय हामजाग्लायो थांगो सातो पतो खायो बुओ नंनो नखर दिहनो इको जेफालपनो सास्ति साजा ना उनि आनो बुई तगै दङ जरो हन नामा आनो सेस्ता खाय दङ के सेस्ता खाय दङ मानि न आं इको ओंखा आं तो थांगे तानि थांनाय बा नों बाय संसार खानायसा आं फायो म हटाके नों म तां हाके ओंखा म हाके आं कं मास हाके आं ताइ नों बाय नकुं खालिया नों नखरै थांसिदि आं नों बाय नों थांनायके साइड थांदिबो सानो माते लांगिया म हाके कक सावता इके बकरा जुग सबो आनो सापोर दो ओको ता थांदि जेसो ब हनै दं खानो ता थांदि म हाके हनै बने ताखु बुखुरा ता थांदि म हाके कक सावता इके बुओ टगो स्वांग नों फायो आनो जे प्रपन बु इको अर ताथो दि हनै बिसनारो खितारो माइरं गरै इको रां पैसा गरै मसो बेरमा गरै आबा आं खरस खायो सावो कोनो मते तब निजेबो बसा मा सालां खाबा कांना मुसुया म हाय रोंगैदो थांनो हनै आं सेस्ता खायो न सह्य खायो दं सका दं माने बिसिङो ब हामनाय जादों या सिदा आनो बुओ तोसो तगो नन लामो थांयाके ताने बुथारै पाइनाय म हाके कक सावो हंके बोरैनि नगो ब एक्चुअली ब लाइसु तफन आं बनो सिया हाके कक संगु नंप जागा थांके बकुबै कक साया किन्तु आं सों मानि आं सिजा बनो सिउ न संगु नंपर थां बकुबै कक साया लगिन नगो थांगो हाय इंगो म हाके कक सावता इका आं तो सिउ नंपर WhatsApp थंलायो हाय इंलायो हकं सापं रे फाइफिदि तांगे काग्र नाम्बा हाय बसा दङ बतै दङ बनि फाइखा तारपरे थांपिका थां मानि न नगो तो माइरं गरै ब तो माइरं गरै बो तुबुया मसो गरै बो तुबुया इका आं जानाले नांगुले आं आलकासे बका सबाय आं थामसाया गे लुन तो नाजा दङ न लुन बो दङ लुन तो नाजा दङ सबायाखो आबो आं साइचंनो मा सबो बसा परेर ना बो आं साइचंनो मारबो इको हाति समोसा जानांबो आं साइचंनो को संसार चलि दङ तब आं बसायनो रोंदैगोन हाय मानो हनै वान माने रोंदैनाय मांला खान उपाय गरै अमखा नों सार मु तम आनि बसायनि बंके सुबेराय जमातिया ना 32 चलि दङ माने बयास तनै रि फिका तो तनै रि माने आं माइरं बस थाइसा तलांगै थांखान नगो जाजांनाय गरैबा तलांगै थांमासे नगो तासि दगदि हायनि हनु नों तांगै फाइपि नों बा नगो नखरैसि थांखा तांगै फाइपि नों जदिसि नगो फाइका हायके नों देनाय साइ दङ इके हर थां मानि आ दिन हर जों नुगै म हायक सावैब बियां जानि नखरै थांपिका नखरै थांखांके बनि मा आनि आमाके जों माइ संगै जालायो नगो थुइ दं फाइफोरके हन दस्ता वो फाइका सुवा केफे के नोंगै फाइयै आको दुगार फियाव दे नै हनु के दुगार फियाव जों फियाव गैरखा बन बुमा फियाव गैरखा ताम कक सानाय ताक सुवा नोंगै फाइयै म हायके कक सामानै बेलाय जायाबो थांगो खानानै खाना म हायके कक कजं सालायनाय नै हनु माने नरक खाना नांगिया आं उबरै बे काइसेसे कक सानाय उबरैना यां थादार र हगादि म हायके कक सामके बन यागो नायनाय माला इथि तैजा के बेलाय नों आं गिरिखा हाय आं बो गिरि माने बुबो न तो बटगो बने सेकांगो नखरे के गतानै पाइनाय हाय नाय बो हायके कक सावैनो दंगो बुबो कक सालायो यो कक साबाके यो आनो साया कै था थांगो बोरैनो र हरनै हरताम कावै थुइ फाइपिर इके संजा खांके इको लगिन र बेराय फाइयो म हायके कक सावता इके इको हायके वालाय मा खांके न बने ताखु बुखु गार्जेन न आं बेबा न साखलाय बेखा मन ताम खाइसिनाय नरंनि गार्जेन म हायके आं बुबै तगै कष्ट साजा इको सासि साजारै दङ आनो बो थानाय जाथिं दंखा इको ब्रं ताखु बुख्रंना आं बेबां न रिंख्लाय साखांके न आनि मा संनो आं फन खाइ ना हाका जतन ताखु बुखु आचुगै सालायानो काम हामेनि बागै आनि मा सबो थांगै सगै खा बनि गार्जेन दबो आचुगलाय न बस आचुगलाय माने न आखा इको ताम कांनाय बा किसा मिसा बहाय वालाय सुलाय बतंग अमो किसा मिसा या नर किसा मिसा सि हनो न फायो म हाय
tong soli tongo alka burai be kumon soli tongo ang iko re ang nerok no saya wei rengrei de mano an bo saina phorongge oste ka rengrei nai de mano haki wan sungmani ang rengrei nai mali ya abagani nerok no ang ma sabai ka nerok bo taku buku ba nerok tamo sanai sabai di ne sarmani no salano bo an ma sung sangka salano an bo saina ta nang tamo nai nerok no hamui tai sa lai tong di tanggui ma ke si hano tango bu to tamo na mo so ne ke man ma sang hanen do ni ne bsa no talang dei thangi ang bo bai tei songsar khali ya hani hino hani ka ke no biang jane no khori thangka sung ru tu gui mali ya ge bo ni bu ma bu pha so hangka a bo hai wa lai mani tham se kutung ba bo hai kok cha nai no tong di nang jang ke no ulo bo ni bo ta phai ya bo ta phai bo ke kok sa pi ka talang